आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि फेदेरनो गोदै राव बिमानि दङमोन गाबोन बेखौनो फैगोन ना बिसोर गाबोन मंगलबार फैगोन जा बर' गार' बिमा साथि फेरा बिसोरनि राव बिदा फंबायनि नंखाय नङामोन बियो गामिनि गोथार माब्लाबा बिसोर आंगो जिउनि राहु गारसैनो मोदै दुखुनि खिन्थादो सुबुंनो मिनिस्लु मोखाङै आंनि जोनोमा आंनि सोलेरा आंनिल' नङामोन अनजालिनो आंनि बेसे गोदै बेसे सुदेम आइनि फाव आइनि गोदै राव गायसनफैगोन आइनि मुसुखा गायसनफैगोन गोगोम बै गौरां सेरा हाजो हाला सौसि सौसि दैमा दैसा सानस्रि सानस्रि हाग्रा बंग्रा सौसि सौसि सान्दुं अखा नेवसि नेवसि फैफिनगोन आं सानसे फैफिनथारगोन नोंनि मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां लानांगोन दे देनां नायनो दे खस्थ'फोरखौ
Dia kalau ni bilang tu boleh. Oh, becia korban nak kita buka. Becia korban nak. Jingo. Korban ni lain. Jingo. Siapa deh? Ni tak bisa kita terus ni. Ini bila. Hả? Cầm sẵn này Abdul đi. Ayo, con thè gì? Kun tiada kita orang dah. Benar. Baik. Naik. Mau makan? Ini yang lelep ini. Kalau dah pun dah nak mana ni?